तामुलपुर ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। थांनाय 2002 मायथाइनि जानुवारि दानाव आसामनि बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा जोंनि गिबि मन्त्रि बिथाङा जोंखौ तामुलपुरखौ गंसे जिल्ला हिसाबै डिक्लेयार खालामदोंमोन। नाथाय 2022 मायथाइयावनो 31 डिसेम्बराव जोङो डिलिमिटेशननि थाखाय गोदानै समस्ति दाफुंनायनि थाखाय जेंना जानायनि थाखाय तामुलपुर जिल्लाखौ बाक्सा जिल्ला गोजाम बाक्सा जिल्लाजों दाजाबफिननाय जादोंमोन। नाथाय मैया 25 आगस्ट 2023 मायथाइयाव तामुलपुर गोदानै दाजानाय तामुलपुर समस्ति आरो गरेस्वर समस्ति बे मोननै समस्तिखौ लाफिननानै गोदानै तामुलपुर जिल्ला आबुं तामुलपुर जिल्ला आसामनि केबिनेट नि मिटिंनि गेजेरजों फोसावफिनबाय। दा बेनि थाखाय जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम तामुलपुरनि रायजो राजाफोरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जोंनि बयनिख्रुइबो सिबिजाथावसिन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनिसिमबो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां आरो गासैबो आसाम केबिनेटनि मन्त्रि बिथांमोननिसिम तामुलपुर ओनसोलनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावबाय। दा तामुलपुर जिल्लाया जोङो गोदानै गरेस्वर आरो तामुलपुर समस्ति बे मोननै गोदान समस्तिजों लोगो नांनानै गंसे जिल्ला जाबाय। दा बेखायनो जिल्ला हिसाबै जों मोनफिननानै दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों तामुलपुर जिल्ला जोङो गुबुन गुबुन जिल्ला बायदि आसामनि गुबुन गुबुन जिल्ला बायदि जों बेवहाय माखासे जौगानाय खामानिखौ गोग्गोमै मावलांनो हागोन। दा तामुलपुर समस्तिनि आङो सासे एमएलए हिसाबै बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरजों गोरोबनानै माखासे खामानि मावलांनो थाखाय जोंहा थि खालामदों। बेनि अनगायैबो जोंहा बेवहाय सोलोंथाइ गंनै भेन्सार कलेज दङ। बे भेन्सार कलेजखौ जोंहा गभर्नमेन्ट खालामनांगौ। बे आंनि एमएलए हिसाबै मेजर दायित्व। मानोना बेवहाय गंसेबो गभर्नमेन्ट कलेज दासिमबो जायाखै। दा बेखायनो बे गंनै भेन्सार कलेजखौ जों सरकारि खालामनो थाखाय आसाम सरकार आरो जोङो दिनैहाय रायज्लायगासिनो दङ आरो खोथा होदों आरो माखासे खामानि सोलिगासिनो दङ। लोगोसे मडेल डिग्री कलेज जोङो खमैबो 2 बोसोरसोनि उनाव जों बेवहाय एडमिसन लानो हानाय जासिगोन। कुमारिघाटानि दाउगांबारियाव लुफुंबाय थानाय जादों। आरो जोंहा जिल्ला हिसाबै डिसि अफिसखौ जोङो साननैसोनि उनावनो स्टार्ट खालामगोन लुनायनि थाखाय। एसपि अफिस जों स्टार्ट खालामगोन। बेनि उनाव मेडिकेल कलेज जोंहा लुफुंनाय सोलिगासिनो दङ। बेनि उनाव माखासे दालांफोर मेजर दालां लोगोसे गोबां जौगानाय खामानि बे खामानिफोरखौ जोङो दिनैहाय बेवहाय मावफुंनो थाखाय सिगांदों। बेनि अनगायैबो सोलोंथायारि माखासे फसंथान बेखौ गोदान जिल्ला हिसाबै आसाम सरकारजों रायज्लायनायनि गेजेरजों बिटिआर सरकारजों रायज्लायनायनि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय माखासे सोलोंथायारि फसंथान बेयाव गायसननो थाखाय जोंहा माखासे लाहार फाहार खालामखानाय दङ। आरो आसाम सरकारनिसिमबो जोंनिफ्राय दाबि थागोन जिल्ला गोदान हिसाबै जोंहा बेवहाय माखासे अनुष्ठानफोर जिफोर अनुष्ठानफोरखौ जोंनो गोनां दङ बेफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय नैबे तामुलपुर गोदान जिल्लायाव तामुलपुर गोदान समस्ति आरो गरेस्वर गोदान समस्ति मोननै समस्तिजों लानानै मोनसे गोदान जिल्ला दाजादों। बे मोननैबो समस्तियाव गोदान ओनसोलफोरा दाजाबदेरदों। गरेस्वराव जोंहा रङिया पार्टनि मोननैसो गामिफोरा जों दाजाबदेरजादों। तामुलपुर समस्तियाव नलबारि पार्टनि जोङो 12 गामिया दाजाबफादों। बेनि अनगायैबो धमधमा जोंहा पाखामारा पिसिडिसिखौ गारनानै धमधमानि डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव जेसेबां पिसिडिसि दङ बै पिसिडिसिया जोंनि तामुलपुर समस्तियाव हाबफादों। आरो बे तामुलपुर समस्ति आरो गरेस्वरखौ लानानै जिल्ला दानायाव हयथ' जोङो बाक्सा जिल्लायाव 2003 मायथाइनि उननिफ्राय बाक्सा जिल्लायाव जिहेतु
गोबां दिनै तामुलपुर समस्तियाव हाबनाय ओनसोलफोरा दंफायोमोन निस्सय एसे एनै गोसोआ एसे उसुबिदा मोनगोन दा थेवब्लाबो आं रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जायफोर गोदान तामुलपुर जिल्लायाव हाबबाय गोदान तामुलपुर समस्तियाव हाबबाय गरेस्वर समस्तियाव हाबबाय दा बै ओनसोलफोरखौ जौगानायनि थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आरो आं एमएलए हिसाबै बैफोर ओनसोलफोरखौ समान समान जौगाहोलांनायनि खामानिखौ मावनो थाखाय जों जेब्लायबो थियारि आरो रायजो राजाफोरखौ बेनि फारसे जिंगा सिनाङाथों आं बेखौ खावलायहरो हिसाबै आबुं जिल्ला जानोब्ला जोंनो सम्पूर्ण जिल्लायाव जिखिनि जोंहा क्राइटेरिया थायो गंसे जिल्ला जानो थाखाय बै मोनफ्रोमबो अफिस बै गभर्नमेन्ट अफिसफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय आरो आं तामुलपुर जिल्लानि बा एमएलए हिसाबै आं बैफोर खामानिखौ आसामनि मुंदांखा गिबि मन्त्रि बिथांजों जोङो सावरायलायनानै थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावगोन अलरेडि एसपि दंखायो जोंहा जिल्ला हिसाबै एसपिआ खामानि मावगासिनो दङ दा जोंहा डिसि एडिसि इनचार्ज हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन दा जों नै डिसि मोननो हासिगोन दा अफिसफोरनि गेजेराव डिसि अफिस जोंहा अलरेडि लुफुंनाय सोलिसिगोन बेनि अनगायैबो जि जोंहा डिस्ट्रिक्ट कर्टनि बाथ्रा फैबाय बेवहाय बिभिन्न दिनैहाय डिटिअनि बाथ्रा फैबाय डिटिअ अफिसबो जोंहा लुफुंनाय सोलिगासिनो दङ दा ट्रेजारिनि बाथ्रा दोङो जेलनि बाथ्रा दोङो अल टटेल गंसे आबुं जिल्ला जानो थाखाय जायफोर अफिस आदालत बेवहाय जोंनो गोनांथि दङ बैखौ गासैखौबो थाबैनो आसाम सरकारनिफ्राय रायज्लायनायनि गेजेरजों लाबोनानै बेखौ गायसननो थाखाय जोङो खामानि मावलांगोन